खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 8 डिसेम्बर शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायनो लादों आं कमलि ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि समाजनि मोजां हाबा मावनो हागोन बयनिबो थुलुंगानाय मोनगोन मान मोननो हागोन वृष राशि जेरावबो जेंना नुजाथिनो हागौ साननायफोरा जाफुंजोबनाय नङा साना जेथो गोनां जानो हागौ मिथुन राशि खामानियाव गोसो गैयै जानो हागौ गोसोखौ उसुखुथु मोननो हागौ हास्थायनायखौ मोननो लुबैगोन कर्कट राशि आगोलनि बेरामा गानो हागौ सावस्रिया मोजां थांगोन मोजां सान जागोन सिंह राशि रां रुफा खहा जानो हागौ गुबुननि दाहार लानो गोनां जानो हागौ गोसोआ असान्थि जागोन कन्या राशि गोसोनि साननाया जाफुंगोन थांखिसिम सहैनो हागोन जोबोरैनो मोजां सान जागोन तुला राशि दुखुआव गोग्लैगोन दोन खहा जानो हागौ दुखुयैनो साना बारलांनो हागौ वृश्चिक राशि थांखिया जाफुंनो हागौ गोसोआव रंजानाय फैगोन खुसि सानखौ हगार हरनो हागोन धनु राशि जायखिजाया खामानियावनो गोसो गुदुं जागोन दुखुआ गोजान जागोन मोजां सान मकर राशि माबा मोनसे बिबान लानो हागोन गुबुननि मदद मोनगोन गोसो बायदि सोलिनो हागोन कुम्भ राशि बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाय सोमजिनो हागौ गोरोबलायनाय गैयै जागोन मीन राशि साननाय बादि जाफुंनो हागौ रंजा बाजा थानो हागोन मोजां सान जागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव